Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो न'आवहाय थानानै मा ओंख्रि सङो लावदुमासो संदो आरोना आं एरफ्लागोनल'सो। स' मा बानायो मा थायो मोनाथ' माइ गायनो थांदों नालाय जों बानायनानै दोनग्रोनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चेलौ ओमफ्राय माइ गायनानै आं गगा मोनबाय मिथिबायना। मेवा दाननो फैदो जोङो मेवा नै जोंहा नोरसिं बिलाइया जि दंखायो बेल' नङा बैथिंबो नै सब नोरसिं बिलाइ गोजा नोरसिं बिलाइयानो बिलाइ हे इमान फिसायाबो जायो जाजायाखैदां बावगारबाय थु आखायावनो हमना लांगोन इमानथ' बुरजाथ' लाङाना आयै यार मानसि बुरजा ना सोर मानसि बुरजा जोंहा न'नियानो गैया दे इमान गोलावल' दानसै मोनबाय ना खैथा लांसै खैथा नायनो मोननैबानो थोसिगोन ना चलो दिं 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 थुदो बेदर लायनो थांनो होनदों फायाखै दाव मासा दाबालाय मा एसे मोजांलै बिसानियालाय भिडिअ खालामना लानो र' होननाय दाबा मा एसे मोजांलै दाबा आंनोसो लांसैलै आं हा अनलाइनाव मोनगोन आरो इदि थांगोनबो नङा माबो नङा बिनि बाख्लाया थांफाजोबाखै नालाय बेदरफोराव मा इयो थांगोन नङा इयो इ खान्थाला आं दिनैसो नुदो आं न'आव फायबाबो पात्ता मोनाखैमोन जोंहा खान्थालबो दङ हनै खान्थाल थायलायलायदो आयौ आं बिराद हेपिलै मोनसेल' आया माहा थायनो ओइलाय थायनै दं मारो ओइलाय इथिंबो दङ थायनै मार आयौ आं मार हेपिलै आं मिथिथारामोन नै मेवाया हाबाय र' इदि गोसासो मोनाङा आं जुमावसो लादोंना वा जि मोजां हाबाय अनलाजों जानोसै अनलाजों दाउजों जानोसै नै गायसेयावहा खारै होबाय न'आवनो बानायनाय खारै मेरिनेट बानायनो लाबाय जाबाय इमान बुरजा गोबाब मोनजागोनदां बैखौ गारफिना खारैखौ रुनानै लाबाय बेदरखौ लकेल बेदर नङा नालाय बयलारसो दायो जोङो बेदरखौहाय संनानै लानोसै बेदरखौ माखासे भाजि एवनोसै ओमफ्राय माखासे अनलायावहाय दरनै मोनजानाय होनसै आरो ओमफ्राय दायो पियासखौ हागासिनो जिहेतु ओमफ्राय दुब्लियावहाथ' माइ गायगासिनो ना हाजिराफोरा ओमफ्राय नैबेनो नै देखायबायलाय मा लादो मा होनो सिंग्रा लाखाबाय नै ओमफ्राय साहा फुदुंगासिनो नालाय बेखौबो लाखासिगोन गाइखेरनि साहा दायो बेखौ लावदुमखौसो एवनो दा अनलाजोंसो बानायनोसै आंखौ न'आबोथ' ओंखाराखै नालाय जोंहा ओंखायनो बाहेरायाव बानायना जागासिनो आरोना लांदां फांदां
माइखौ होबाय दै होबाय नै अनला बानायनो थाखाय माइरं बे जोसा माइरंखौ सोमनानै दोनखाबाय आरोना बेखौ आं सङाखै आरोना आइदि नोंथां सङो एसे अनला दाउ मेवाइ ओमफ्राय दाउ भाजि संख्रि साखि स' गाइस नै बाबानो हैना फैनो आङो बाबाया दुब्लियाव थांना फैनानै बाङाय मेंनाय मोनदों खोमा बाबानो हैनो आरोना गोलैबा बबे बाबायाबा महा दं बाबा ये है आपके लिए चिकन ड्राई फ्राई यस गोथाव नंगौना नङा बाङाय जानानै खिथाहरदो दे जोंहानि न'खौ नायनो होननानै मानसिफ्रा बुंहरबाय थादो देखायनांगोन ना कमप्लिट जाबा देखायनांगौ कमप्लिट कालार खालामनांगौ जानाय नायनाय बाबा बेदरा टेस्टि हैया नै फेनाबो लाखाबाय थाबायलै ओमफ्राय इथिया बेयो मा आग्लायबाय नामा अ इथिं गासिबावनांगोन ना आरो गाथिबावगोन गोजौआव ग्रिल होगोन बिराद फैसा थांबायथ' न' माने सिफायलाय आरो लालाय आरो खामलाय जाफिनबाय थादोंना मा जादों पिस्टल गोनां फट'खौसो नोंनो देखायफैगोन र' आं सिमलायाव लानाया सिगोन अनलाया लटारियानोथ' नांगौ ना मिथियालै सानफ्रोमबो 1200 1500 माबा फैसाया एटिएम माबायावहा 1500 बेंकआव दिनहरनानै जमा जाना हरनायसै बेसेदो ओंख्रि संनानै मेंनानै थाबावनो नङा होमबा सान्दुं गोसायाव बेसेथो ओंख्रि संनानै मेंनानै थाबावनो नङा होमबा बेनि थाखायनो जोङो नै लाल साहाजों सिंग्राजों जानानै लाल साहा नङा गाइखेर साहाजों सिंग्राजों जानाय लकेल गाइखेर जाबाय लकेल गाइखेर नालाय बिराद गोथाव जादों सिङाव नांगौ सिङाव नांथाबगोन नानेखासो जागोन नामा बिदि अदाबाव संबा एख'ना नेखानि प्रयजन माबा गैया जाया संख्रिखौ साखिलाय आबाथालायाव लासै लामा खिन्थु खेबसेनो आं हाया देनाय खेबसे ओरैनो ग्रोबनियाव मालाय सुफुंना ला गोदोनि बायदि साथिनसै बाङाय नांबाय बाङाय नांगौ बायदि होमबा नों दोनदो आं साखिनोसै बेखौ थार गुदुंथार नानेखा जामारगोनलै इयाव बिदि संबाय थाबा
นี่गाइस दायो मोनबाय आरो ना खांनानै दोनबाय आयु गुदुंथार माथो खांबावनांलाय दालाय आयै मानसि गुदुंलै सिथाबनासो थाबाय खोमा बाला नै गोथाव खोबना दोनसै बिसोर माइ गायनाय मानसि नालाय बेनि थाखायनो माइ गायग्रा मानसि नालाय सान्दुं गोसायाव सान्दुं खामनाय ओमफ्राय मैथा जाबा मैथा गोखै जाबा मोजां मोनो नालाय बेनि थाखायनो मैथा गोखै खानो नागिरदों आरो ना मैथाया माइसे साइसनि ना गोजा गोजा नै माबा आंनि गोजा हायाखैमोनदां माथो ना जादो ओइ बिसिनावल' खाया माबायाव खा इयाव अ इमान गोदो गोदो दा सायनाय जाखागोन ना एसे आं माने सायखानाय खादोंमोन सोर खिथानाय सायखानाय खाबा बिदि खाया रावबो बिलाइ बिदि मैथा गोजा जाबाथाय थै जायोनो नङालै सुहाबबाय औवारिया सुहाबदो र' रलाय आइथिङा मायबा हाबबाय आंखौ गावना होबाय जि गोसा जोना होबाय मिथिबायना इयावहा नै मोज्लाय जोजादोयो मोज्लाय जि गोसा साखाबाय आइदि खाखांबाय दायो जोङो संनो थाखाय लांसै फैदो मोनफायबाय दांदों उनथिंसो गाखोना थांदोंमोन होनबालाय आं दुगैग्रोनोसै होमबा दुगैग्रोदोलै सासे आइ आवदाथिं माइ गायग्राफोरा सफैबाय जोंनिया माइ गायग्राया आवदादों जोंहा बिमा माइ गायग्राफोरा सफैबाय आरो ना मैथा लादो मैथा संनानै नायदो नोंसोर खाना लानो माबा जोंखौसो लांगोन होननानै अ मेदाम আহিলে ঘৰত वा जा बिमाखौ बोरैबा नुदोलै आयौ नंगौना बिलाइ एसे एवदो नायलाय खर'आव खर'बो नांजानोबो गिया आदै मा खबर मोजां ना मालाय आदैया गोसोमबो जाथाराखै माथो बिदिनो दोङो मोजाङैनो सान्दुं गोसाबाबो गोसोम जायाखैथ'